আমাদের রাজ্য কমিটির জেনারেল সেক্রেটারি জেন হিসাব এখন গেলে গান তখন তো একটা ফ্লেম ধরে লইছি हम लोग अभी चुप बैठने वाला नहीं है। Whenever there is any incident, there will be action. Yes. As per law, we take action. We discuss with the OCPS. Otherwise, I'm really. What action can be taken? I'm really very sorry. जों तिनियाव वेस्ट पीएस फाइबानि कारण कामनो जों वाइटिएम नि बुखाखै मिया सारिगनो काइसा न्यूज वायरल था लगे लगेनो आं फेसबुक लाइव वीडियो बखागे आनि फेसबुक चैनल तंगै मानलिया जों माय वीडियो नुमानि बिसिंतै सिनि देहरनि बिखुं बासाय थाका हैसि जोंहा नुगा जे सिनि महाराजा प्रद्युम्न बाकपार हुंजाका तिनि अ साव तंगतै जों निजनि बुबाग्राना जे निजनि राजा निजनि महाराजा जे जों बाकपार हुंजा सिगांगो तिप्रासर कामुं खाना तिप्रासर बजाति तहना जों तिनारो तंगै सानानि मुतुं हैसि आं ताबु नुहुर तंगानि बसकांगो और वेस्ट पीएस तंगै कांग्रेस भवन बसकांगो तंगमा कांग्रेस नेता तंगमा ग्रुप सीपीएम लीडर्स गोबां बीजेपी नि फान उतुं हैसि जतनो टारगेटेड ओनली महाराज एंड त्रिपुरा मदा तामनि बागै पॉलिटिक्स जसमान खाइथिं हैसि जल जगानो पॉलिटिक्स थेमा बे इंडिया हैसि पॉलिटिक्स जसमान खाइथिं तिनि दिनो बुबाग्रानो बाकपार हुनो माने त्रिपुरासा सारा त्रिपुरासानो बाकपार हैसि तिनि बुबाग्रानि कुनु सम्मान करै सिनि महाराजनि कुनु सम्मान करै तिनि हयते जोंबनो पॉलिटिक्स खाइसे जोंबनो जलि मानो सिन त्रिपुरासाराव किन्तु बस एकदिन थानि कुनु रेस्पेक्ट करै बिन थानि कुनु सम्मान करै हंकाय वान सुंग आइदेछि त्रिपुरासाराव अ हाबो कुनु दाम करै हैसि आबन बै पॉलिटिक्स ना तोरजाया बै निजिनि दफा निजिनि जातिनो नायनो नामा हैसि एन आं कोइनानि मुसुं स्पेशली सिनि नरक जत सिनि इलेक्ट्रॉनिक मीडिया सनायरो नरक सिनि बै खरंति साजारि कारण नरक सिनि जत सिनि त्रिपुरासाराव हैसि बुबाग्रा साजोंनो फानमान जाया नरक जों जतनो पालबाक्साके जों फानसाके खरंति सारांकते जों बटे फानमानि बिसकांगो आगक तो हैसि सिनि बिसकांगो सिनि उनकलगो मां नाङै तो हांकांकाय जोंबो तामजन हाइमा दङ एन बुबाग्रा खरकसा ताबुक सिनि आइकनिक लीडर सुदु सिनि त्रिपुरा हासि सिनिया सारा नॉर्थ ईस्ट इंडिया जत सिनि जार दङ हैसि आबो तांनि बायबा नरक सिनि जत त्रिपुरासानि फाननि बिसिंतै आंबाय आं कोइनानि मुतुं सिनि इलेक्ट्रॉनिक मीडियासनि बिसिंतै सिनि त्रिपुरासा ताखुरक पार्टी जेसमान खायदि पार्टी थांनाय फायनाय किन्तु दफा तंना नांनाय हैसि दफा मथांजा नांनाय दफानि बाय जों सावमाखने दिनै हम सिनि वाइटिएफ नि सिनि सामुंगिया आवन बाय आं साव वाइटिएफ सिनि सब समय सामुं खायनाया नरक बो फायदि हैसि नरक बो सुनो लगिरि नरक लगिरि कंजा जों सिनि दफानो सिनि त्रिपुरासानो सोंते बुकुथु तिख्लै बसगाव तलां थांमाना हैसि बुबाग्रा बेलाय कस्तनि बिसिंतै जों सिनि चुबाय दंगो दिनो सुबा मा जागा नरक फाय सोनो फानदो बायदि दिनै उसिया कंनो साका इमिडिएटली हमनो एक्शन नांनाय हाय के मो काइसे सेंटिमेंट त्रिपुरासानि सेंटिमेंट तै थुंजाका हम त्रिपुरासा ताकजात दुखु नांनाय तमुनो बसकांगो दिनै एग्जांपल आनि एरिया वो आनि जम्पुइजले एरिया मानदे एरिया जेकुनो एरिया थांगै केबो बंनि बरक जुदिना थाङै बुजाका नरनि बरक सुनो हाय नंकाय आबो सब डाइं नाय हिनि सिम्पली जों साकायसे कारण जलि तमा समय जेकुनो कुनो थांमानो ने किसी जानो बयना हामियांगै थांमानो जेता आम हाययातै उलानि सिमिनो as soon as possible बने एरेस्ट खायनांथों नै बरक दिनो संसा माने बरक विदिन तिनि खानानि बिसिनो बरकना चाइ थांनाय तेनि आइथंनाय हिनि साव